सानफ्रोमबो थास' बाथोन थास' ओंख्रि बाथोन बिदिल' बेलेग ओंख्रिखौनो मोनजाला माथो। बेसे दिनथ' आरो बेफोरबायदि जाबाय थानो दै। बानलुबो गैया, मस्लाबो गैया, पियासबो गैया, सामब्रामबो गैया, जेबो गैया। थावबोसो गैबावा। थावखौ होदोंबाबो खफासेफोरल'सो होयो खोमा। थावानो गैयाबा जानोनो बाग्रा जाबाय आं। सानफ्रोमबो थास' ओमफ्राय मालाबा बाथोन। नानि महरखौबो नुला, बेदरनि महरखौबो नुला। आलु दालिबो जानो लुबैयोब्रा, पनिरफोरखौबो जानो लुबैयो। बिदिलाय बेसे दिनथ' जाबाय थानोलै। हाजिरा खामला मावनो थांनोबो हाया माथो, बाग्रा जाबाय। हाया गरमाव। कम्पानिफोराव थांनोबो मा कम्पानियाव थांनो, सोरजों थांनो रावबोआनो गैया। आरो बेसेबा खस्थ'नो माथो। लोगो सासे दङ बियो थांदों, नाथाय बस्था थिखांनायसो। आं आरो बेफोरखौ हायालै। नाथाय दा मा जाबावनो। आरो थांबाबो पुर्निमाखौ हारसिं गालांनांगोन, सोरजों थागोन बेबो। माने जेथिंबो मुस्किल। दा आरो बेफोरबायदि बोरै सोलिबाय थानो हानो दे। बाबाय आं, जानो बाबाय। ओंखाम लाबोनि आङो एसे। नाङालै ओंखाम नाङा, जेबो नाङा। सोरबाखि सानफ्रोमबो थास'जोंनो ओंखाम जाबाय थानो हायो नामा? नों जेसेबां ओंखाम होदों आं बेखिनि ओंखामखौनो जानो हाला। सोर जाबाय थानो सानफ्रोमबो थास'। थाव गैया, पियास गैया, सामब्राम गैया, मस्ला गैया, बानलु गैया। सोरबाखि मानसिया सानफ्रोमबो थास' ओंख्रिजोंनो ओंखाम जानो हायो नालै? हाया, रावबो हाया। साला भगबानफोराबो ओरैबायदि भिखारि खालामना गालांबाय। बै सिखावफोरखौ मानो फैनो थिननांगौ दे, भगबाना एसेथ' नायनो हागौमोन ना। इसेबो मेगन फुवारना नायमारासै। सोर पापि सिखाव बियो, सोर? थैगोन बियो, थैगोन। जोंहाखौ एसेबां भिखारि खालामदों। नानि महर नुला, बेदरनि महर नुला, आलुनि महर नुला, दालिनि महर नुला, पनिरनि महर नुला। जिखिजाया गोथाव मैगंनि महरखौनो नुखाला। जानो मोननायाथ' बादहो। आं बाबायलै पुर्निमा, आं थास'जों सानफ्रोमबो ओंखाम जाबाय थानो हाला, आं बाबाय। नोंबो हाथाय खालामनोबो थाइसेबो फैसा हरासै। बेसे बुंनांगौ आं टिल्लु, आंनाव थाइसेबो गैया। फैसा थानायमोनबा आं नोंनो हरामोन नामा हाथाय खालामनो? सोरथ' बे थास'जोंनो ओंखाम जाबाय थानो लुबैदे? आंबो लुबैया। आंबो ना बेदर बेलेग दालि दुला जानो लुबैयो। नाथाय दा फैसायानो गैयाबा बेफोर मैगं थाइगंखौ बोरै बायनो हानो? बेनिखायनो नोङो गाबोननिफ्राय हाजिरा मावनो थांदो, मिथिगौ ना टिल्लु? औवाफोर दाननाय हाजिराफोरखौनो मावनो थां, माथो औवा दानबाबो फैसा मोनसोयोनो। औवा दाननायखौ नोङो सहस मोनदों पुर्निमा? बेसे खस्थ', बेसे जे आखाइ सायो। दे नोंथ' हाखाया, नों जि खामानिखौबाबो खस्थ' मोनग्रा जाबाय। आंनो मावनो थांग्रा जासिगोन र', नाथाय रावबो लिङाखैबो ना बे साननैसोआ। गायनाय फुनाय दिनाबो थांबाय। बाराबा मैगं बेफारिखौनो जानोसैलै आंबो। थास' बै हेलांसि, मानजिया बेफोरखौनो फाननो लांसै आं। बारियाव थास' आथिं जासोदों गोलाव, बेफोरखौनो जिरबाय बायनानै फानहैनोसै आं। नङाबालाय बेफोरबायदि सोलिनो हायाना रावबो। जि खालामनो खालामबाय थादोलै। जिखिजाया आं बेफोरबायदि ओंखाम गोजा थास'जोंल' जाबाय थानो हाया आं। टिल्लु, नङाबा बिबारि बाजै मोननियावनो एसे दाहार बिनाय नायाखै मानो? मोनबाय बायगोन खोमा। बिसोरनियावबोलाय बेसे बिबाय थानोलै, लासिं बै दाखालिबो लादोंमोन आङो लोमजानायाव। लाजियोलै बिसोरनिफ्रायबो लाबाय थानो। नङा, दा साख्रि गैया फाख्रि गैया, मावा दाङाबालाय बोरै मोनजानो दे टिल्लु? जोङो मावना जाखानांगोन दा। थांदो नोङो गाबोननिफ्राय, सोरबाफोर लिंबा थांदो। दे होमबा दा बाजै नानि थांसै आङो। दादै नोङो माला फैबावगोन न'आव? थाबैनो फै दे। आङो फैथ'आ दे नानि। मागोसिम नायनि फैयोना फैया। दे मागोआव फैबानो जाबाय। हरखाबनो मिनिसोराङा मानोलाय थांनो नागिरदों खामानि मावनो? दे थांदों, मोजाङानो जागोन दे। गावगायाबो खामायनो हागोन फैसा। आंहाबो बे मिनिसोराङा थाबाथाय एसे गिस्लोम मोनो। मानोना आगोलनिफोरखौनो गोसोखांबाय थायो आङो। दाबो बोरैबा एसे माने मालाबा बुङोना, बेनिखायनो गियो आङो सम। बाजै दे होमबा ना, नोंसोरो मोजाङै थाबानो जाबाय आरो। नानि मोजाङै था दे, बारा गेलेनो थांबाय थानाङा, मोजाङै फराय दे, स्कुलाव सानफ्रोमबो थांबानो जाबाय। औ जागोन दे दादै, आं सानफ्रोमबो स्कुलाव थांगोन आरो मोजाङै फरायगोन। नाथाय दादै, नों गैयाबा दा दसे सि मोनसिगोन ना? नों मानो थांनांगौ दे? नों दानो थांनाङामोन ना? थांनाङा दे नोङो दादै, नों थांनाङा। लागिबा मागोनि उनाव थांनो हागोन। अनसुलि, आं थाबैनो फैफिनगोन दे नानि। फैखालि आं नोंनो गोबां शपिं खालामना लाबोगोन। गस्ला लाबोगोन, लंपेन्ट लाबोगोन, नोंनि थाखाय दख'नाबो लाबोगोन आङो। नंगौ, थेवब्लाबो दादै दा नों गैयाबा दरसेसो मोनगोन आङो। मालाबा जगफोराव थांबा नोंजोंसो थांनाय जायोमोन ना बांसिन। थाङाबाबो जाया नानि। दे आं थांसै दे, बारा गोबाव खालामबाय थाया। आदा
थादो नोंसोरो मोजाङै थाबानो जाबाय थांसै आङो दे माथो बुंबावनो आरो नोङो थांनोबालाय मागोआवलाय फैगोन ना फैया नायनोसै आदा फैयोना फैया फैनाय जानोबो हानाय फैजानोबो हानाय दे होमबा थांसै आङो दोनै नांगौबा ससे नांलाया दे आदा आं हारसिं थांगोन दे होमबालाय ओजों थांनानै जानाय लोंनायफोरखौ बन्द' खालामनाङा दे मिनिसोरां टाइम बाय टाइम जाबानो जाबाय औ जागोन दे आदा मिनिसोरांखौ थांनो होनो गोसो गैयामोन आं नाथाय माथो खालामबावनो बिहाबो हाबा जानो बैसो जाबाय फैसाफोरखौ बिदिनो खामानि मावना जमायाबा दरसिसि मोनमारबायलै थांनाय लोगो लोगोनो न'आव बिमा आंथ' बेसेबा मोजांसो मोनदों औ माथो खालामबावनो आरो दा खामायनोथ' थांखानांगोन ना हाबा जानोबो सम जाबाय सेंग्रा गोरलैथ' नङाना थांथोसै दे बेनोथ' जाहैबाय खोथाया आगोलो आइ आफा थानायावसो फैसा थाखानि बारा आंखाल गैयामोन दा बिसोर थैलांनायनिफ्राय फैसा थाखानिबो आंखाल जाबाय औ दे थांदो मोजाङानो जादों दे सानै न'आव थाबाय थाबा नङाबा बोरै जानो दे नोंहाबो दखानाव थांदो थां औ थांसै र' दुगैनानै थांसै आङो मार गरम मोनदों गरमानो मारथार राजिब नोंबो आंखौ नागारना थांबाय दिनै आंहा रावबो गैला फिसा सासे दं बेखौ आं दा बोरै गिदिर गोलाव खालामगोन हारसिं नंगौ नोङो आंनि हौवा नङा थेवब्लाबो आंजोंनो एसेबां बोसोर थाबाय नोङो आंखौ मा गोसोखाङा नामाय नों सानसेबो आरो गथ'खौ जोंफोरजोंनो एथ' गुलि गुलि थाबोबाय नोङो एसेबां बोसोर बिबारिखौ मोननाय लोगो लोगोनो जोंफोरखौ बावबाय नोङो खमसे खम नोङो जोंफोरखौ खबरथ' लानो फैनांगौ ना राजिब मानो बेफोरबायदि दिनै न'आव जेबो गैया आंहा थाव संख्रि बानलु गथ'आ मेथाइ जानो होनना बिबाय दङ नाथाय मेथाइखौनो लाबोना होफैनो हायाखै आङो नै आं दिनै हाथायाव थास' आथिं फाननो थांनो नागिरदों हाग्रानि मैगं थाइगं फाननासो थाइसे थाइनै मोनो आङो बेजोंनो खरसा जागासिनो आङो राजिब नोङो फैनानै खेबसेथ' खबर लाफैनो हागौ बिबारिखौ मोननानै इसेबो गोसोखांला आरोना जोंफोरखौ नोङो राजिब राजाखौ बैसानियाव दोनलांनि आङो आंजों लांफानोबो हाया एसेबां सान्दुं गोसायाव आबा राजा फैदो फै राजा आबा नोंखौथ' बै सोराङा दा लानाव दोनै आङो मैगं फाननो थांनो नागिरदों दे आबा नों बिसानावनो था दे मोजाङै था आरो दुस्थ' खालामनाङा नाङा आबा बिराद सान्दुं गोसा मोनथिगौ ना खस्थ' मोनगोन नोङो आबा मोनथिगौ ना नाङा होनदोंना आङो हा होनबा रावबो गैया जोंहा दानो माबा मोनसे जाबा नोंहा लोमजाबा अबाव फैसा मोननांगौ जाखो हा जानोनो फैसा गैया बे थास' आथिं माबा माबि हेलांसि मैगं फाननासो बे सानैसोआ थाइसे थाइनै खरसा ओंखारबाय थादों नाङा नों थांनाङा गथ' मानसि दानो लोमजाब्रबगोन नोंसा आफाया फैला होनना बुंदोंना बुंखादोंआनो माथो नोंसा आफाया जोंफोरखौ नागारना थांबाय होननानै फैला होननानै बेसे बुंबावनांगौ मानो नागारलांनांगौ आफाया जोंफोरखौ मानो नागारलांखो मा मोनथिगौ दा सोंबाय थानाङा गथ' रागा जोङो आं मोनथिगौ ना बेसेथि रागा बेसेथि दुखु आंसो मोनथिगौ बारा रागा फोजोंनाङा आंखौ आफाजोंसो थांनो लुबैदों आयै आफाखौ लिंहरदो मानो नागारना थांनांगौ आफाया सिथा होनदोंना गथ' खालि आफाया नागारना थांबाय होनना बुंखाबायानो मानो बुजिया दानो नोंखौसो थाव थाव सोबारा होगोन आं मोनथिगौ ना रागा फोजोंनाङा आरो गाब्ला गाब्लु नङा सोराङा दा लानो मोजाङै था लांफाया आङो मोनथिबाय गाबनाङा होनदोंना गथ' गाबनाङा मालाबा रागा जोंबा नोंखौसो सेथे गारना दोनगोनलै मोनथिगौ ना बारा रागा फोजोंनाङा नोंखौ सोराङा दा लानो दोनसै बिमाखौ बांद्राय टेनसन होबाय थानाङा ओरैनोबा बिमाया बेसेदि टेनसन जाना दङ हा नों आरो बेयाव गाब्लु गाब्ला अख्रानि नङा दामा दाम बुजागोन मोनथिबाय मालाबा सेथार गारना दोनगोन गथ' थाव होनदोंना ओरैबायदि रागा जोङो बे गथ' सासेखौबो साला आइनि दख'नाखौनो गानथ'बायलै आं दिनै आइया सफैनायाव गोबाव जागोन आङो ओंखामखौ संना दोननि र' ओंख्रिखौ आइयानो संगोन दे आं बारा ओंख्रि संनो रोंथ'वाखै बारा आब' नोंलाय आइनि दख'नाखौलाय मानो गानदों दे दिनै गानथ'दों र' ओरैनो
मानो आंनि गस्लाफोरखौ आं दिनै सुजोबना होदोंना? आइनि दख'नाखौ नोङो गाननाङा ना? नोङो आइया एसेबां अननानै गस्लायावनो बायना होफैयो। बा नोंनाथ' बेसे बुरजा दंखायो। थेवब्लाबो नोङो आरो आइनि दख'नाखौसो गानबावनो मोनो आरो। आंनि गस्लाफोरा रानसिगोन र'। रानबाथाय आं माबासिगोन, गानसिगोन। आरो ओंखाम उखैदों आङो, ओंखामा सं। जागोन दे, आङो ओंखाम गोजाखौ संगोन, ओमफ्राय आइया फैनानै ओंख्रिखौ संथोसै। आइनिया मोनफैनायाव गोबाव जागोन। आं ओंखाम उखैसोदों, आं ओंखाम गोजा जानांगौ नामा? ओंख्रिखौबो सं, थाबैनो। थुमसि, आङो ओंख्रिखौनो मोजाङै संनो रोङा। आइया फैबाथाय संथोसै दे। मा? जानोबो हागौ माथो नोङो आब', हा? मालाय संबा जानो हागौ? नों मानो दासिमबो मानो ओंख्रिखौनो संनो रोङा? नङा, आइया आंखौ संनो होआना, बिनि थाखायनो आङो रोङा। संनो नागिरबाबो संनोनो होआ, ओंखामखौल' मालाबा संनो होयो। बेनिखायनो मोजाङै रोङाखै आं दासिमबो ओंख्रि संनो। बेलेगफोरालाय बोरैथ' रोंगौ, मालाय गावबा गाव। नोङो नुनानैनो रोंना लानांगौना, नों एसेबां गिदिर देरबाय। जानोखौबा हले हागौ, नोङो संनो हाया? माबार संनोबा सं दे, आं नेबाय थानो हाया, ओंखाम उखैनायखौ मिन्थिया नामा? आरोथ' आब', नोंनि आसलि बिमायाथ' रुवाथिसोमोन नङा होमबा? नोङो रुवाथिनि फिसाजो जानानै नोङो माबा दासिमबो ओंख्रिखौनो संनो रोङा आरो। रुवाथिनि फिसाजोफोरा संनो रोंनांगौथ' थाब थाब। मानो बेफोरबायदि बुंदों नोङो थुमसि? हामगौ। मा हामगौ हामि बिलाय? नोंथ' असे फिसाजो नङाना जोंहा आइ आफानि। आंसो असे फिसाजो? नोंसा आइखौ जोंहा रुवाथिसो लाखियोमोननो, नोंथ' रुवाथिनिसो फिसाजोनो, होमबा? जिखिजाया ओंखामा सं, ओंख्रिया सं। आं खिन्थु माबानो हाया दे, नेबाय थानो हाया। मा उखैनायबो मिन्थियालै नोङो, एसेबां गिदिर बिब' जालायनानै। असेथ' बिब' नङा दिनै, थेवब्लाबोथ' नों जानानै थायो। आं मोजाङै संनो रोङा थुमसि, नों गोथाव मोननाय नङा। आफालाय, आफा, नै आब'आ ओंख्रिखौनो सङानो। आफा, नुदोंना? मा होनदों आइ? आं मोजाङै खोनायाखै, मा जाखो? आफालाय, आफा, आं एसेबां ओंखाम उखैदों। माबा आब'खौ आङो ओंखाम ओंख्रि गासैखौबो संनो होजोबदों। जोंहा आइया मोनफैनायाव गोबाव जागोन। माबा संआनो, ओंख्रिखौ संआनो, ओंखामल' संना दोनगोन। आं माबा ओंखाम गोजा जानांगौ आरो, सोरबाखि ओंखाम गोजा जानो हायो नामा? माबा ओंख्रि संनो रोङानो एसेबां गिदिर जानानै। तारा, मा ओंखामखौल' संनो नागिरदों बेलाय? ओंख्रिखौबो सं। थुमसिया ओंखाम उखैदोंनो, थाबैनो सं। आफा, दादि आङो मोजाङै संनो रोङाना ओंख्रिखौ। मा दाबो ओंख्रि संनो रोङा नोंलाय, हा? जानोबा हले हागौ आइया संबाथाय, हा? सं, तारा, मा सङा बेलाय? मानो रोङा बेलाय? आइया आंखौ सानसेबो संनो होफेराना आफा, ओंखामखौल' संनो होयो। आं मालाबा ओंख्रिबो संनो नागिरो, नाथाय आइयानो संनो होआना, बेनिखायनो आङो रोङाखै दाबो। बे दालिमानोथ' बांद्राय दिन्थियो। एसेबां गिदिर जाबाय, दासिमहालागै ओंख्रि संनो रोङा। बेबो दालिमनि थाखाय बांद्राय दिन्थियो। ओंख्रिखौ मानो संनो होआ आरो बियो, संनो नागिरबाबो। अरद्राय अनना दिन्थियो साला, गावनि फिसाजो बायदि। मा तारा, नोंखौ फोरोंलायनांगौ नामा? नोंथ' नुयोना ओंखाम ओंख्रि संनायफोरखौ। नुनायावनो नोङो रोंना लाखानांगौना, दासिमबो मानो रोङा? सं। बिदि रोङा सङा होननायावनोथ' नोङो रोङाखै दासिमबो। संबासो रोंगोन, संदावबासो। आगैया ओंखाम उखैनायखौ नों मिन्थियाखै नामा? सं। माथो नायबाय थाखो? ओंखाम उखैदों होनदोंना माबा? मा दाबो संला? ओंख्रिया सं, दालि, ओमफ्राय आलु एव, ओमफ्राय आंनो दावदै एव। आं ओंखाम गोजा जानो हाया, मिन्थिखागौ माथो। आइखौ नेबाय थाबा जाया, आइया बेसेबा गोबाव जागोन। मानो बेफोरबायदि नोंसोरो? एसे मोजाङैबोथ' बुंनो हागौमोन ना नोंसोरो आंखौ। आफा आरो थुमसिनि थाखायनो आं न'आव थानोनो बाग्रा जाबाय। हायलै, आं थानोनो बाग्रा जाबाय बे न'आव। नाथाय आं थांगोनबो अबाव? आइयाबो अनोना आरो आंखौ, आइनि थाखायनो आरो आं बोरैबा मोनो। नाथाय बिसोर सानैनि थाखायनो आं थानो बायो। खालि असे नङा मायबा नङा होननानै बुंबाय थायो। बिदि बुंबाय थाबा दुखु मोनोना।